बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जों सानजा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा जों थांनाय अक्ट'बर दाननि 20 खालार खालि जों मावसुमा मोनसे मेल जादोंमोन आरो बे मावसुमा मेलावनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिनो बयनिख्रुइ साबसिन गोथार बाथौ थानसालि बा बाथौ थानसालियाव जथायै आर'ज खालामनो थाखाय जों थिरांथा लादोंमोन थांखि आजावदोंमोन आरो बे हिसाबै दिनैनि बे गोथार फोरबो बा गोथार मंगलबार सानाव हिरिम्बा बाथौ सालियाव नुजाफैनो हादों। जोंनि सानजा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंनि गेजेराव गासै मोन 8 बियाब दङ। बे मोन 8 बियाबनिफ्राय गासै दिनैनि बे गोथार फोरबोआव आर'ज खालामनो थाखाय सफैनो हादों। गासै 547 सुबुं बा सिबियारि बाथौ सिबियारि सुबुं आरो जों बेवहाय गासैबो दिनैनि बे बाथौ थानसालिनि सिङाव बयबो आर'ज लानायनि थाखाय जोङो जिरायथिखाबाय आरो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि बे थानसालियाव फैनानै जे जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि मादाव जे बयनिख्रुइ साबसिन बाथौ थानसालि दङ जोंनि बे बर'नि बाथौ धोरोमखौ फोसावनाय फेहेरनायनि थाखाय आरो बे बाथौ धोरोमखौ फोसावनाय फेहेरनायनि थाखायनो जोंनि बियाफोरखौबो माने सानजा बाक्सा जिल्लानि बेंगल थानाय बियाफोरखौबो जाहाथे जों बाथौनि फारसे मोनसे गोसोखौ खालामनो थाखाय गोसो गुदुं खालामनो थाखाय दिनैनि बे नैबे हाबाफारियाव जों नुजाफैदों। जों जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो दुलाराय बाथौ गौथुमजोंनो अराय सम जोङो बाथौ धोरोमखौ गेबेङै गोथारै हिसाबै सिबिलांनो थाखाय जों थियारि जानानै जों उननि हाबाफारिखौ मावफुंबाय थागोन। बेनि लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारियाव जोङो जिल्ला गौथुमनि गोबां बिबानगिरि दङ। बिथां बिबानगिरिफोराबो जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों जोंखौ मदद खालामदों। लोगोसे दिनैनि बे गोथार फोरबो सानावनो मंगलबार गोथार फोरबो सानाव नुजाथिनायाव जोङो माने गागि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसेनो जोंनि बोसोनगिरि दङ। बिथांमोनाबो जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों। जोंनि लोगोसेनो गागि आफादनि लोगोसेनो माइनाव आफादगिरि नेहाथारिनि लोगोसेनो लाइमोन आफादनिबो आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बियाबनि आफादगिरि नेहाथारिफ्राबो जोंनि बे दिनैनि बे आर'जआव बाहागो लाफैगोन। जों आसा फारिदों दिनैनि बे आर'जनि गेजेरजों जों बाथौ धोरोमखौ फेहेरनाय खामानिखौ जों मावफुंनायाव जों मावफुंनानै खालामनो हागोन आरो आसा फारिदों। आंनि मुङा काकिनाथ स्वर्गियारि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय गोथारि। सानजा बाक्सा जिल्लानिफ्राय बे हिरिम्बा बाथौसालियाव जोङो फैदों। बेवहाय जों फैनायनि जाबाय धोरोमनि गियान होनो थाखाय दिनै जोंनि गेजेराव मोनसे थानसालियाव दावबायनाय बे गैया। बेनिखायनो जोङो गिबिनो बेनो बाथौनि मन्दिर हिसाबै मुंदांखा जानायलाय जों रायजोफोरखौ गियान होनो थाखाय धर्मनि गियान होनो थाखाय आरो खौसेखौ लाबोनो थाखाय जोङो जयै फैदों। दा जों फैनानै खोब गोजोननाय मोनदों। मानो होनबा रायजोफ्रा बे मन्दिरखौ बाथौ थानसालिखौ नुवाखैमोन आरो बेबायदि गोदान थानसालिखौ जों नुफेराखैमोन। बेनिखायनो सा सानजा बाक्सा जिल्लानिफ्राय जथेस्थ' गौरब खालामो आरो बे जा मन्दिर कनस्ट्राक्सन कमिटिनि जा मन्दिर कमिटि बिसोरखौ साबायखर होयो। दा जोङो बिनिफ्राय जथेस्थ' गियान मोनगोन होनना जों आसा फारियो आरो जोङो सानो जे बिनिफ्राय जोङो दिनै एसे गियान मोनगोन माबोरै जों बाथौ मन्दिरखौ खालामनांगोन आरो जोङो बे बाथौ मन्दिरनिफ्राय जों दिनै एफा एनै बाथ्रा सावरायगोन। बे सावरायनायाव निस्सय गाहाम बाथ्रा ओंखारगोन। दा जोङो रायजोफोरखौ आर'ज दिनै खालामनो फैदों। दरै नोगोरनिफ्राय जोङो 350 जमा जाफैदों सा सानजा बाक्सानिफ्राय। बेनिखायनो जों नैबे बिबुंसार गेजेरथिंनो जोङो मोनसे खावलायो जाहाथे बयबो सारा आसामनि मानसिफ्रा बेयाव जाहाथे तीर्थ भ्रमण खालामनो फैयो। जथेस्थ' गाहाम आरो कमिटियाबो जथेस्थ' गाहाम। बेनिखायनो जोङो आलो गोजोनै बेयाव जाहाथे भ्रमण खालामनो फैयो बेखौनो जों आर'ज खालामो।